फोर नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो दायो मोनसे आपडेट लानानै फैदों। नैबे आपडेटखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आंनि बे पि नार्जारी कालेक्शन इउट्युब चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामना होदो, ओमफ्राय लाइक खालामदो, ओमफ्राय कमेन्ट खालामदो, ओमफ्राय शेयार खालामना होदो, जाहाथे माने गोदान गोदान माने आपडेट मोननो हायो नोंथांमोना। आरो नोंथांमोना मोनसे बेबायदि माने फिलिंसफोर मोनदोंब्ला अन्नानैहाय कमेन्ट खालामदो। बेनोसै आरोखि हामबायसै। दायो नै माने बे जाहैबाय थाग्रा न' जाहैबाय, ओरैनो बे जाहैबाय थाग्रा न', बैयो जाहैबाय पाकघर न' बैयो किटचेन रुम जाहैबाय आरोखि। किटचेन हौनो बिमाया बेबायदि माबा माबि मावदों आरो दानिखौ गोबाव मोनाजासे बोगोन। आयु हाबाब दा लादु लाबानायलै आं दे, ओमफ्राय बेदर गैया दे, ओरैनो बोबाय थादो। औ मालाबा जागोन दे बेदरखौ। ओमफ्राय नों बोनो मोजां मोनो ना बाबु नानिखौ? नानिखौ बोनो मोजां मोनो? अ नोंनि नानिखा दे बोबाय था। बि जाहैबाय फंबायनि फिसाज्ला बियायं। मा नामालाय बाबु नोङो? नोङो आरो नोंनि नामा मामोनलाय? क्लेभार। नै बाबुआबो स्कुलाव हाबनोसै, आयंआबो बेलायनो देरथारबायानो। देनांहाय बिहामजो लायनांगौलै जोंहाबो ना बाबु। नै बिगायखौ बोदों बेलाय नै हाङावहाय उन्दुदों बेलाय नै नानि प्रेरना आइ एखि सना। नै एखि सनायाखौहाय बेयाव हाङावहाय फुथुदों नै बिमाया बेलाय नै नानि। ओमफ्राय नै बोग्रायाबो बिदाया बोदों बेलाय नै। बे जाहैबाय फंबायनि फिसाज्ला। बिनानावखौ आरामसे बोदों नै बेलाय नै बेलाय बिनानावखौ बोदों नै। ओमफ्राय हनै बिमाया नै फिसाजोआ आंनि प्रेरना सनाया नै। आइ सना एपोल, आइ सना एपोल, एपोल आइ सना एपोल। अ नै बिमाया सिला सिबदों, माबा दाखोर सिबदों बेलाय नै ओरैहाय नानिखौहाय सोमावगासिनो दं बिदाया। बे जाहैबाय फंबायनि फिसाज्ला, बिनानावखौ बोदों आरोखि बियो बेलाय नै।